जों साइमनो सिनि त्रिपुरा हास्टेवा रोमान स्क्रिप्ट न तियै दाल बिदाल पलिटिकल पार्टी एबा अर्गानाइजेशन रक सभा खाइजोंमोन जों मुगो तियै जे सभा खालिमानि आमनो जों मुगै फाइखा फियाबा जों ताबसो जरा पजिटिव रिजल्ट बा सिनि जे सानमानि जों जे रोमान स्क्रिप्ट सानै तंमानि आबनो जों तावखनो स्राय स्रायके मान्याखौ बा रोजायाखौ आबनि बागानि जों तिनि सिनि आरएस केसि सिबिजुला डिस्ट्रिक्ट नि अंगै तिनि अर कासा प्रेस मीट माखानि लगे जों आसुलायखा ओमफ्राय अ प्रेस मीट नि मेन मोटिव बा उद्देश्य को मासे फाइनाय सानडे 9 जुलाई दिबनि बारटा तामप्रो सिनि बिश्रामगंज मोटर स्टैंड नि कन्फरेंस हॉल आरो कासा जों कक्साबलाय मुं पान्डा ससरा नाय दंगो ओ कक्साबलाय मुं पान्डा बो जों अ सिबिजुला डिस्ट्रिक्ट नि जत्तो लुकुरंनो जरा रोमान स्क्रिप्ट न खाबाय खुबाय हामजागो एबा किसिनि आमानि कक बरंनो रोमान स्क्रिप्ट सिनेन मुसुंजागो बरंनो फाइमदन बागै आं खबर